गसाइगाव बिएड कलेजा दिनै 25 बोसोराव आगान होबाय आरो जोंनि कलेजा सेल्फ फाइनान्स गावनि थाखाजोंनो जों सालायगासिनो दङ। जोंना गासिबो स्टाफआ क्वालिफाइड आरो इनफ्रास्ट्राक्चार बेखौबो जोंनि थाखा फैसाजोंनो जोङो हानायमानि जों नाजादों। नाथाय जों लुबैदों मा जोंनि बे गसाइगाव बिएड कलेजा प्रभिन्सियेलाइज जानांगौ आरो बिटिआर एकर्डनि प्रभिजनाव दंखायो। बिटिआरनि सिङाव जेसेबां प्राइभेट एजुकेशनल इन्स्टिटिउसन दङ बेखौ निड बेस्डआव प्रभिन्सियेलाइज खालामनाय बा गभर्नमेन्टआ प्रभिन्सियेलाइजेसननि थाखाय मोनसे बेबस्था खालामनाय बे दंखायो। जों बेखौनो लुबैदों आरो मुस्रि प्रमद बर' मानगोनां CEM BTC बिथांखौ जों खावलायदों जोंनि बे बिटिआरनि सिङाव थानाय गसाइगाव बिएड कलेजखौ जाहाथे प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आसाम सरकारनो जाहाथे रिकमेन्डेशन हरो आरो बेखौबो जों बुंनांगोन जे बिएड कलेजा जोंनि बिटिआरआव बुंनो थाङोब्ला गंसेल'खौनो जों बुंजागोन। क'क्राझार माने गसाइगाव बा क'क्राझार डिस्ट्रिक्ट एन्टायार बिटिएडिआवनो जोंनि बे गंसेल' बिएड कलेज जेरावनाखि मोजां इनफ्रास्ट्राक्चार दङ। दा बेखायनो जों खावलायदों दिनैनि बे थारिखआव मानगोनां मुस्रि प्रमद बर' सारा जोंनि कलेजाव फैदों। गार्लस हस्टेलनि फाउन्डेसन स्टन बिथाङा गायसनदों आरो बिनिफ्राय सिलभार जुबिली गार्डेनाव फांनै बिफां गायदों आरो जोंनि गसाइगाव बिएड कलेजनि माखासे जेंनाफोरखौ बिथाङा नायदों आरो हानायमानि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बिथाङा मदद होगोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों। जों बेखौनो आरो गले गले जों खावलायबावगोन जिहेतु बिएड कलेजा जोबोरै जेसेबां थानांगौमोन जोंनि बिटिआरआव बिदि गैया। जोंनि बे गंसेल' बिएड कलेज आरो क'क्राझार बिएड कलेज दङ बिसोरथ' गभर्नमेन्टखा आरो जोंनि बे बिएड कलेजा जिहेतु जायगानि बा बिटिआरनि जिनाखि टिचार इडुकेसननि गोनांथि बेखौ जों होबोगासिनो दङ आरो बिएड नङाब्ला रावबो केन्डिडेटआ फोरोंगिरिनि थाखाय जि पस्ट बेखौ एप्लाइ खालामनो हाया, क्वालिफाइड नङा। जोंनि गसाइगाव बिएड कलेजा जों बिएडबो होयो, जों डिएलएडबो होगासिनो दङ आरो देग्लायनिफ्राय जोङो बिएखौबो जोङो आरम्भ खालामबाय आरो देग्लाय फार्स्ट बेटस बिसोरो परिखाबो होगोन आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो खावलायदों जाहाथे जोंनि बे जेंनाफोरखौ थाबैनो सुस्राङो। गोजोन्थों।